एनडिपि हिसाबै थांनाय 27 जानुवारि खालि जि सुक्ति जाबाय बे सुक्ति जाखांनायनि उनाव एनडिपि सशस्त्र संग्राम खालामनायनि खामानि जोब्बाय कारण जोंनि जि खामानि बे साक्सेसफुलि जोबनाय जाबाय आरो एनडिपिआ मावनो गोनां एनडिपि मात्रनि हाथियार दैनाय नांनो गोनां बेबायदि जेबो गैला बेनिखायनो सुक्ति जाखांनायनि उनाव जों एनडिपि संगठनखौ फोजोबबाय आरो एनडिपिनि जेसेबां केडार दं बे गासैबो दिनै पलिटिकेल माखासे सिगाङावनो इउपिपिएलआव जोगदान खालामबाय दिनै बाखि जिखिनि थादोंमोन बिथांमोना जोगदान खालामबाय आरो गणतान्त्रिक प्रक्रियानि गेजेरजों दिनै रायजो राजानि खामानि मावनो थाखाय जों मोनसे सिद्धान्त लाबाय थांखि लाबाय जिहेतु जों गणतन्त्र देशनि नागरिक आरो बेबायदि गणतन्त्र देश नागरिक हिसाबै गणतान्त्रिक प्रक्रियाजों जों रायजो राजाफोरनि गावनि जायगानि गावनि गामिनि जौगानायनि थाखाय खामानि मावनांगोन आरो दिनै बेखौनो मावनो जों राजनिति हान्जायाव जोगदान खालामबाय जोंनि केडारफ्रा आरो बिथांमोना बे खामानिखौ निश्चय मावलांसिगोन गाव गावनि गामिजों गावनि समाजजों गावनि न'खरफोरजों गोरोबनानै बिथांमोना समाजनि गामिनि जायगानि जौगानायनि थाखाय बिथांमोना खामानि मावसिगोन जोंनिफ्रायथ' बारा केन्डिडेट गैया एनडिपि हिसाबै एनडिपिनि मावथि हिसाबै जोंहा साब्रै दङ उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जों साब्रै गेलेनाय जागोन आरो आं आसा खालामदों साब्रैनिफ्रायथ' साब्रैबो देरहागोन एनडिपिनिफ्राय दिनैफ्राय 700सो जोगदान खालामबाय एक्जेक्ट नाम्बारखौ आं मिथिया खिन्थु 700 बिनि भितराव 600निफ्राय बांसिन एनडिपि केडार गैया गुबुन फेक्सननिफ्राय बारा गैया सानै बा साथामल'सो माबानिफ्राय बे धीरेन बर'जों थांफानाय सानैसो जोगदान खालामदों बेनिफ्राय नाब्ला ग्रुपनिफ्राय सानैसो दं आरो सरायग्रा ग्रुपनिफ्रायबो सानैसो दं बाखि एनडिपिनि गोजा बेखौ बावैसोनि भितर फोसावगोन जिहेतु किसुमान माबायाथ' फोसावनो हानाय अबस्थायाव दंसै माखासे समस्तिफोरनि बिसारथिनि मुंखौ खिन्थु किसुमाना दासिमहालागै सानै साथाम केन्डिडेट ओंखारनाय दं जोंनि साइडनिफ्राय बिसोरखौ स्र' खालामनायनि उनाव डिक्लेयार खालाम खोब सम्भब साननै सानथामसोनि भितराव जाहैगोन जोबै आंनिया आंनि जायगाया जिहेतु भैरबकुन्द आंनि न'आ आंनि भटार लिस्ट भटिं सेन्टाराबो भैरबकुन्द समस्ति बेनिखायनो आं मालायनि समस्तियाव आगान हैनो सिमा बारनो सानाखै आंनि न'आ आंनि भटिं सेन्टारा जि समस्तियाव आं बेयावनो गेलेगोन आरो बेबायदिसो आं भैरबकुन्द समस्तियाव गेलेगोन उदालगुरियावथ' ओरैनो अबर'नि गोहो गैखाया खारन थांनाय एसेम्बलि आरो काउन्सिलनि जि इलेक्सन बेवहाय अबर'नि केन्डिडेट ओंखारदोंमोन काउन्सिल इलेक्सनाव 400 बेसेबांबाल' भट मोनदों आरो एसेम्बलियावबो खोब बारा मोनाखै 1000बो थाङाखै 400 ना 500 बिदिल'सो भट मोनदों आरो दा सिटुवेसना बेनिखाय आरो सोलायसिनबावबाय बेनिखाय दा हिरा सरनिया बर' अबर' सेन्टिमेन्टखौ लानानै जि पलिटिक्स गेलेदों बे बारहावाया गैलिया दिनैनि दिनाव बर' अबर'जों खुनु पलिटिक्स सोलिलिया आरो बेनिखायनो हिरा सरनियानि जि राजनिति बे टिकिनानै थालिया आरो जों बिथांखौ जेबो गियाखै जे बिथांनि गोहोआ जिहेतु गैखाला बेनिखायनो गियाखै आरो जों एनडिपि आबसु ज' लोगो जानानै जे इउपिपिएल संगठन दादों राजनिति हान्जा बे हान्जायानो दिनै बिटिआरनि एरियायाव देरहासार जागोन आरो सरकार थागोन बुंस'नो हालिया खिन्थु जों अभारअल सिटुवेसनखौ नायनानै जिहेतु बे समस्ति माबायाव उदालगुरि डिस्ट्रिक्टआव गासै 10टा समस्तिनि गेजेराव मोननैया नन एसटि रिजार्भ आरो मोनसेया अपेन दा बे मोनथामखौ बाद होनानै खोथाखौ हयथ' अनुमान खालामना बुंनाय जादों नन एसटि मोननै आरो अपेन मोनसे बाखिया जिहेतु एसटि रिजार्भ गोजा 7टाया आरो बे एसटि रिजार्भनि जिखिनि 7टा सिट दं बेयाव गासैबो देरहाजोबगोन बै अपेन आरो नन एसटि रिजार्भखौ जों बारा गेरेन्टि लायाखै हयथ' देरहानोबो हागौ खिन्थु जों गेरेन्टि लायाखै बे देरहानो हागौ होननानै जों सानाखै